हरजों हर खरलनि मालिक लाखनि मालिक जानो सिमां नुनायाबो थेर बेथेर जाजोब्बाय। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, दिनैहाय आङो नोंथांमोनहाय YBY खारनायनि बागै मोननैसो प्रुफ होलांगोन। आङो सिगांहाय माने आङो हाबनायनि सिगां बेवहाय एसे सिङाव नायनानैहाय आङो माखासे स्क्रिनशट दोनदों फट' नैबेखौ आङो दिन्थिगोन। माने जों सोरनि आन्दाराव हाबदों YBY आइडियावहाय जोंनि देरसिन बिफाया सोर नैबिनि नामखौ आङो नोंथांमोननो नैबेयावहाय खोन्थालांगोन। जोंनि देरसिन बिफायानो जाहैबाय YBY आइडियावहाय फार्स्टआवनो आनिराम बसुमतारी, ओमफ्राय बिनि उनाव रिंखां बसुमतारी आरो बिनि उनाव मिथिंगा नार्जारी। जोङो दा बिथांमोननि गाहायाव दंजोबोमोन आरो दा बिसोरो जोंनि बिफा बायदि जानानै दंमोन YBY आइडियावहाय। जोंबो हरजों हर माहाजोन जागोन खोमा, लाखनि मालिक जानो हागोन खोमा साननानैहाय हाबलायथिदोंमोन थ्रोब थ्रोब थ्रोबनो। नाथाय जोंनि हाबनायनि आमोलाव दा YBYआ बेगाव हुथुमजोबनानै ब्लड खारबाय। ओमफ्राय मोनसे YBYनि वाट्सएप ग्रुप दङ, बेयावहाय माने सिगनालखौ बिसोरो बेयाव हरबाय थायोमोन वाट्सएप ग्रुपआवहाय। बे वाट्सएप ग्रुपनि नाम्बारनि बे आइडि नाम्बारा गासिबो वाट्सएप ग्रुपनि बियो। दा माथो खालामबावनो, YBYआथ' खारबायानो जाहैबाय। जोंनि हरजों हर लाखनि मालिक जानो नागिरनाया सिमांसोमोन, सिमाङावनो थालांफिनबाय ना मा होनो रायजोफोर? दा बेबायदिनो गोबां मानसियानो हरजों हर लाखनि मालिक जानो लुबैनानैहाय बेबायदि खहा जाबाय जानो हागौ। बे YBY आइडियाव जोंनि बिफा बायदि जानानै थादों। बिथांमोनाबो बुंगोन जोंहाबो गोबां खहा जाबाय, लस जाबाय। नाथाय बिसोरो जायाखै रायजोफोर। बिसोरो गैयालाबो दैलि 2 लाखनिफ्राय 4 लाखसिमाव खामायगनो बिसोरो हादों दैलि। नाथाय बिसोरो बुंगोन जोंहाबो खहा जादों, नाथाय बिसोरहा खहा जायाखै, बिसोरहा मुलाम्फासो जादों। मानसि सोनायनि बेथन, ट्रेन्डिं खालामनायनि बेथन गैयालाबो बिसोरो 2 लाखनिफ्राय 4 लाखखौहाय दैलि खामायोमोन। मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? ओमफ्राय लस जादों होनना सोर लस जादों? बिसिनि गाहाय लेभेलाव जेसेबांनाखि जों गोदान गोदान हाबदों नै बैसोर सुबुंफ्रा गासैबो लस जाजोबदों आरो। गरमाबो अयथासार, गोलोमफ्रुजोबलायबाय नै, उफाय गैया। दाथ' YBY एपआनो गेंबावला, वेबसाइटआबो गेंबावला, गासैखौबो ब्लक खालामनानैहाय माने थाखाखौ थफ्ला जुनानैहाय लानानै खारबाय YBYआ। ओमफ्राय दा आंनि बायदिब्ला बै जायनाखि रेंकिंनि प्राइज रानदोंमोन, कारै, बाइकनि, आइफनै बायदि बायदि गिफ्ट रानदोंमोन, नै बै गिफ्टखौ राननायाव अफलाइन प्रग्राम खुंग्राफोर बै बिथांमोनखौसो हमनांगौ आंनि बायदिब्ला। नोंथांमोननि बायदिब्ला मा खालामजानो लुबैयो नोंथांमोना कमेन्ट खालाम। बायदिब्ला बैसोर बायदि अफलाइन प्रग्राम खालामनानैहाय रेंकिंनि मानि प्राइज राननाय मानाय, मिटिं खुंनाय, इभेन्ट खुंनाय बैसोर सुबुंखौनो हमनांगौ, सिदा खोथा। दाथ' बन्द' जाथायखाबाय, एप किबियानो होन, बेक्सिनानो होन, साफा बन्द' जाजोब्बाय। बेबायदि अनलाइन, बेफोरबायदि अनलाइन ट्रेडिंजोंहाय फैसा खामायनाय गासैबो बन्द' जाजोब्बाय। हरजों हर खरलनि मालिक लाखनि मालिक जानो सिमां नुनायाबो थेर बेथेर जाजोब्बाय। बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, हायोब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोदो। बाय बाय, गरमा बाराथार।